जायफोरा मोजां मोनो निश्चय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन लोगोफोर। थ' आङो सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे फैफिनबावबाय समायाब्लाबो जागायलांदिनि गोलाव खालामनो सानाखै। थ' जोङो बयबो मिथिनो मोनखादों बे साननैसोआ जोंहा खालि इलेक्सननिल'सै भिडिअआ बेलेग जेबो गैला। थिग नैबे समावनो इन्टारेस्टिं मोनसे भिडिअ ओंखारनानै फैदों। स' बे भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं। आङो आपडेटखौ होलांगासिनो दङ। जोङो बयबो मिथिनो मोनखायो बिथाङा जोबोद पपुलारखा। थ' गोसारखानाय ससियेल मिडियायावहाय आरो बेबायदिनो गोसारबाय थाखायो। माब्लाबा गाबो, माब्लाबा मिनियो, माब्लाबा बेबायदिनो बिथाङा गोबां रोखोमनि फानि खालामनानै रिल्सफोर आगारो बा रिल्सफोर बानायबाय थायो आरोना। थ' जोङो बयबो मिथिनो मोनखायो। आरो बोसोरबासो सिगाङावमोन नामाथाय जियानो हक जेब्ला फार्स्ट समावहाय बियो बेबायदिनो इलेक्सन दारायजेनदोंमोन बे समावबो बिथांखौहाय सोरबा सोरबा कमेन्ट्सआव बेबायदिनो सैमा खि जाहोनायनिबो एसे माने माबा नुनो मोन्दोंमोन आरोना, भिडिअसफोर नुनो मोन्दोंमोन। सैमा खि जाहोगोन बेबायदि आरोना। थ' जियानो हक बिथांनि मुङा जाहैबाय सुकुर आली। जोङो बयबो सिनायनो मोनखायो ना। दा देग्लायबो बिथाङा दारायदों। 20,000 भट लानानै देरहागोन जाहैदों आरोना। एबारावहाय बिथाङा इंलिसनि बुङाखै, हिन्दीनिसो थाव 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 होलांबाय आरो। जोङो दाखालि बावै भिडिअस नुनो मोनबावदोंमोन बिथाङा गुवाहाटि साइडआव माबा साहा दुखान ना माबा होनो थांदोंमोन जाहैदों। थ' बेयावबो होनो मोनासै। आरो बेबायदिनो ओरैहाय गावनि जायगायावनो फैनानै धुबुरी साइडआव बेवहाय बबेबा माने दखान होनो लादोंमोन, साहा दखान बेबायदि आरोना। जोङो नुनो मोन्दों निउसावहाय बिनिफ्राय माखासे दुथांफोरा बिनि सियार टेबोल बायदिसिना साहा दखाननिफ्राय मालफोरखौ फुख्रियाव गारनायखौ जोङो नुनो मोन्दों निउसनि गेजेरजोंहाय। दा मा जागोन बिथाङा माने साक्सेस जायाखै जानांगौ निस्सय दिनैसिम ना। दा जियानो हक 20,000 भट लानानै देरहागोन जाहैदों आरो होलांबाय थाव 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 हिन्दीनि। स' आं एसे क्लिप्सखौ होलांदिनि। बिराद इन्टारेस्टिं बिथाङा बेबायदिनो बायदिसिना बानायनानै मोजां मोनो आरोना। भाइरेल जाबाय थायो गेजेर गेजेर फानि खालामनानैहाय। मा बुंलांखो बिथाङा आङो एसे क्लिप्सखौहाय होलांदिनि। मैं 20,000 वोट मिलेगा। देखिए मैं 2 टाइम से मैं पार्लियामेंट के इलेक्शन में चुनाव लड़ रहा है और मैं बीटीसी में जो कि बोडोलैंड टेरिटोरियल काउंसिल है, मैं चुनाव के लड़ने के लड़ाई करेंगे और हमको सुरक्षा नहीं है। हमारा बीटीसी में जो भी हर मुसलमान हो और बीटीसी में बहुत में डेवलप नहीं होना है और बहुत अलग में प्रॉब्लम हो जाता है। कोई सुरक्षा नहीं है, कोई डेवलप नहीं है। इनके लिए मैं चुनाव लड़ रहा है और हमको जीतने का मैं नॉमिनेशन दिया था और 7 नंग फोगराग्राम समष्टि में चुनाव लड़ने के लड़ाई करेंगे और हमके 100% में जीत गया और जीत के गया है और पूरा से समष्टि में डेवलप ने के हम चुनाव लड़ेंगे और हर समष्टि में जनता के लिए सुरक्षा के लिए चुनाव लड़ेंगे। रुपया नहीं है तो मैं थोड़ा से है, मेरा अकाउंट में प्रॉपर्टी तो नहीं है और मेरा 2 लाखों में बैंक प्रॉपर्टी में देखा था और 2 लाखों के लिए तो मैं चुनाव लड़ेंगे। बहुत आदमी का मेरा हेल्प कर रहा है, कोई टेंशन नहीं है। मेरा 0.2 में इसके लिए आया था। कॉन्टेस्ट नहीं होगा, कोई भी कॉन्टेस्ट नहीं है। हम जीतेगा 100% में जीतेगा, कोई कॉन्टेस्ट नहीं होगा। देखा है ना 5 साल को हो जाएगा और अब देखो इसमें का फायदा होगा, कोई नहीं होगा। और एफएल में कहा है अफजल है, अफजल को एक एमसीएल है ना, वो क्या डेवलप होगा? कोई डेवलप नहीं है, कोई सुरक्षा नहीं है, कोई डेवलप नहीं है। ये गलत है, जो भी सुना है तो गलत है। तो मैं कोई क्यों नॉमिनेशन ये दिया था? मैं तो बाहर का आदमी है तो क्यों नॉमिनेशन सबमिट हो गया? आप पूछो ना, मैं बाहर का आदमी है ना और बीटीसी का आदमी है, आपको पूछो। मैं पर्वतजरा समष्टि का वोटर है, मैं कोकराझार डिस्ट्रिक्ट का, मेरा डिस्ट्रिक्ट का कोकराझार है। कोई आपका सुना है जो धुबरी डिस्ट्रिक्ट का सुगलीक एक ही गलत है। कोई मैं धुबरी डिस्ट्रिक्ट का आदमी नहीं है, मैं कोकराझार डिस्ट्रिक्ट का आदमी है। हर डॉक्यूमेंट्स मेरा आपको चेक करना है। देखो इलेक्शन में कमीशन में दिया था, आपको डॉक्यूमेंट्स जो आपको संदेह है तो आपको देखिए।